लोगोफोर जेरावबो इ गानल' आरो इ गानखौल' मोसाखायो मानसिफोरा दानिया बक्स लानानै ओमफ्रायानो एखेबारे पुरा माने जि गाहाम मोनदां इ गानखौ ओमफ्राय इसोरो जोंनि गामिनि नङा आरो लोगोफोर बेलेग जायगानिफ्राय मोसानो फैदों जोंफोरनियाव निसे भिडिअ बानायनो देखायनोसै लोगोफोर अमा बेदर एवदो जि बरिया टेस्टि रेडि जाबाय संनाय खावनाय जेबो भिडिअ लाबोनो हायाखै आरो लोगोफोर आं एसे बिजि जाना दङ एसे लोगोफोर मेडिकेलावनो थांलाय फैलाय खालामनो गोनां जाबाय दादा बिनिखायनो एख' भिडिअ लाबोनो हायाखै आङो ओमफ्राय दा आलासि फैगोन ना बिबोना आं बेखौ तारातारि संनानै दा थांलायनोसै आरो Hey! Hey, Sun! Ayo, mampir. Tahu nak? Napa anda di sini nomor? Dalai sedang ni. Daging macam mana?